everyone, welcome back to my YouTube channel. खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि बे मोनसे गोदान भिडिअआवहाय बयखौबो आर्किसआव फिन बरायहरनाय थाबाय। दा जोङो बाबाजों आंजों एसे खामानिनि थाखाय थांनो नागिरदों, ओंखारलांनो नागिरदों। एक्जेक्टलि मा खामानि आं बुजियाखै दे, खिन्थु माने बुजिबाबो माने खामानिया आंना गुगोल पेआ माने मारै होननांगौ जाखो जायखिजाया आंना गुगोल पेआ दा जाथ'वाखै, गोबावानो जाबाय 1 मान्थआनो जाबाय आङो गुगोल पेखौनो बाहायनो हायाखै। स' बिनि थाखायनो एसे एनै खामानिखौ खालामहैनो नागिरदों। एक्जेक्टलिथ' मा जामारदों आङो बुंनो रोंला, माने आं बुजियाखै नालाय मोजाङै। दा बाबाखौ बुंहोगोन आङो एक्जेक्टलि मा जामारदों आंनि एकाउन्टावहाय। दा बेखौनो बानायनो थांनो नागिरदों जोङो बाबाजों आंजों। ओमफ्राय थाङै थाङै माने एसे एनै बेलासिबो जाखाबाय नालाय टाइमाबो। ओमफ्राय दा एसे एनै बाजार खालामबोनोसै, ओमफ्राय माबा जाबोनोसैलाय बाबाजों आंजों। स' नोंथांमोना जुदि नायनो मोजां मोनोब्ला एबा इन्टारेस्ट दंबा आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम। दा जोङो थांनो ओंखारबाय बाबाजों आंजों। हम लोग कहाँ जाएगा बोलो बोलो अबाय थांनो होनबाय माबा ओइ थांनो नागिरदों जोङो, खिथाना हर। एटिएमआव मानो थांनो नागिरदों जोङो? आं खिथानो रोङाखै बाहाय भिडिअआवहाय मा जादों माने एक्जेक्टलि मा जामारदों आं खिथानो रोङाखै, ओंखायनो खिथाना हर। इटिएम माबाया कनफार्म जायाखै। माया? इटिएमनि खामानिया कनफार्म जायाखै। मा खामानि? इटिएमआनो सल्भ जायाखै, थांनो माबा जायाखै। एक्जेक्टलि मा जादों बेखौ खोन्था। प्रब्लेमा मा जादों? एक्टिभ जायाखै। एक्टिभ जायाखै? होमबालाय आं मारैथो इटिएमआ एक्टिभ जायाखै। होमबालाय आं मारैथो बायबाय थाखो हागोनहाय गुगोल पेखौ? आगोल जादोंमोन, एक्सपायार जादोंमोन। बेखौ खिथाना नोङो, बे मेन खोथाया एक्सपायार नालाय। एक्सपायार जानानै आं गोदान मोनफिनबाय। बेखौ पिन जेनेरेसन खालामनांगौ। पिन जेनेरेसन खालामनांगौ। ओमफ्राय मबाइल नाम्बार सोनानै बेखौ पिन जेनेरेसन खालामनांगौ होनबा जाबाय। बास बेल' जेबो खोथा प्रब्लेमा जेबो गैया। ओमफ्राय माला जागोन बे? दिनैनि गेजेराव जागोन ना? स' बे खामानिखौ जों खालामहैग्रोसै। आं मोजाङै मिन्थियाखैमोन एक्सुवेलि मा जामारदों, ओमफ्राय दासो बुजिबाय आं। नै खिथादोंमोन बाबाया, खिन्थु आं बुजियाखैमोन एक्सुवेलि मा जादों। दा थांसै नोङो, ओमफ्राय माबायावहाय दा एसे एनै खामानि जोब्बा माबानोसै, बाजार खालामबोनानै मामिखौ लाबोफानानै एसे माबा जाबोलाबायनोसै आरो। मामिया फैफायोना फैफाया? ओइ बाबा, मामिनि साबिया गालांखायाबा? नङा, दा आं माबा जाला जालि जायोना, ओंखायनो। स' दा ओंखारलांनोसै, बिदिब्ला थांनोसै। बाहायबो खालामदोंमोन, ओमफ्राय जायाखै, कड फैयाखै मबाइलावहाय। ओमफ्राय दरसेयाव नागिरदों, दा नायनोसै जायोना जाया। खुसेरा दिनैसो फैबाय आं बे लामाजों बाबा, गोबाव जाबायमोन। बे गासिबो अफिस जोबना बाबा? नैबे गासिबो? नैबे जोंनि बाबानि बिदानिनो अबे बाबा? नैबे बाबानि बिदानि इन्जिनियारिंनो गेस्ट हाउसनो हाबला जोब्बाय, आंथ' मिन्थिबावा। एग्रिकालचारनि गेस्ट हाउसमोन नो अबेबा, माने ओरैसिम बांसिनानो अफिस जोब आरो ना। डिसि अफिस गासिबो दंजोबो आरो ना। मामिनाबो बिथिंनोखा। जों दा मामिनि अफिस खाथियाव दङ, लाखिफैबाय जोङो। खामानिबो जायासै मोजाङै। ओमफ्राय दा मामिया खालामनोनो, मा खालामो मामिया, एटिएम कार्डजों ओमफ्राय मा होनोमोनलाय मबाइलजों लांफैगासिनो मामिया। मानसिफ्रा माबायदि मानो बिदि नायो थायो, ब्लगिं खालामबा ओरै नायनानै थाङो गल' गथ'नो, ओमफ्राय लाजिलायलाङो आंहा। दा मामिया लांफैगासिनो, जों मामिनि अफिस खाथियावनो दङ। ओमफ्राय दा एसे एनै खुसेर बिदैफोर दङ, खुसेर बिदैफोर लोंसै। फैगौ, जों दा बाबाजानजोंल' दङ। ओमफ्राय बाबाजानजों खुसेर बिदै दङ, खुसेर बिदैखौ गोथाव लोंसै। नैबे मोनसे रेस्टुरेन्ट दं नैबेहाय, मबन। मानसिफ्रा ब्लगिं खालामबा ओरैबायदि नायलाङोना, गल' गथ' लाजिलायो, मिन्थिबायना। ओमफ्राय मा जानाय बायदि, मा जाखोथाय बे हिन्जावा सानो खोमा। फैलाय खुसेर बिदैया।
lại đi theo điệu chất lượng xe Đi đâu rồi? điệu Xe thì mà có đi sao này này? bố đi Hả? Không có gì. Cái glass này. 20 rupees ka dito mami play go home này hi 이제 아침 뭐? 이제 아침 뭐? 넘버. mami nhục sẵn đi bên này 수로는 빈카이. 빈카이 모바일 넘버로 빈카이. खालामहैनोसै बाबाजों खामानियाथ' जाखायासै नालाय ओंखायनो गाबोन मामिया माबा मोनसे खालामसिनो दा ओरैनो न'आव ओंख्रि गैया ओंखायनो ओंख्रिखौ लानानै ओमफ्राय माबि जानानै थांसै न'आवहाय जोङो बै दखानाव जानो नागिरदों दंना गैयाथाय नैहाय Chinese inbox दङ ओरैबायदि गोथाव बे दखाना गासिनाबो गोथावजोबखा जा खिन्थु मोनसे स्पेशल थायो आरोना माने एकदम गोथाव माने मोनसे कुइसन्स फैयो ना अबेखौ बे दखाननिखौ बांसिन गोथाव मोनो होनोब्ला जेनेबा बेखौ होनजाबाय आरोना आंनि अपिनियनावहाय आरो Chinese inbox fast food एलाय जाबोआसै दखानावहाय आराम केचाप लानानै पेकिं खालामना लाबोबाय आङो नोंथाव जानो होननानै न'आवहायनो आरामनो हजायबो जानो हायोमोन आं ओमफ्राय मानसिफोर दंमोन मेरलानो ओमफ्राय जाबाय थानानै जायासै आङो ओमफ्राय आराम पेकिं लाबोबाय आङो मा लाबोदों आं देखायनोसै नोंथांमोननो चावमिन लाबोदों आङोलाय अमानि चावमिन लाबोदों ओमफ्राय नैबेहाय जाबाय चिकेन ललिपप माने चिकेन ललिपपआ बाहाय मोनसेल' मोना आरोना लाबाथाय मोनथाम लानांगौ ओंखायनो दा न'आव माबा ओंखाम जानो लाबोखाबाय आं मोनैखौ ओमफ्राय दा आं मोनसे जानोसै बाहाय ओमफ्राय बाबामोना मिरामिस दिनैहाय गैया जानो मोना बिस्रा गोसो मोनदों माबाखौ ललिपपखौ बिदिबा जाग्रोसै आङो गाय सफैबाय न'आवहाय ओमफ्राय गोलोमजोब्बाय नै मानसिया एकदम गोलोमजोब्बाय सिथाब जालाजोब्बाय दा खामानियाबो मोजाङै साक्सेस जाबोआसै जोंना माने जाया नङा जागोन लासैनो खिन्थु दिनैहाय जाबोआसै माने अबे सिमावहाय कड फैनांगौमोन बे सिमा अफ जागासिनोमोन रिसार्जबो सोदोंमोन जोङो सोनायालाय खिन्थु अफ जागासिनोमोन जों हमनो हायासै जायखिजाया जागोन बे उनावहाय लासैनो जागोन बे ओमफ्राय दा जोंजों जायासै नालाय फिसाजों जायासै नालाय बिमाया आखायाव लाबाय आं खालामसै होननानै दा मामिया खालामनो नागिरदों गाबोनहाय खालामना माला खालामो सोलाबबा खालामगोन बे जायखिजाया थाबैनो खालामना लानांसिगोन आरोना नङाबा उनावहाय गुगोल पेफोर बाहायनो खस्थ' जायोना नांगौ समावहाय गोजानाव थांनायफ्राव स' बेखायनो आरोना स' दिनैनि भिडिअ बेसेल'सैमोन लोगोफोर नायनो मोजां मोन्दोंमोन नायबानो जाबाय आरो मिथिखायोना मा खालामनांगौ मोजां मोन्दोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय आरो बेनोसै आरोना दिनैनि भिडिअआ बाय बाय सि इउ